नै बिथांनि न'आव फैदों जों र' ना सारनि नै आसोला जाख्रुबग्रा नुखायोना एसे रेडि जाबायानो लादो लादो बिथाङा सारसिगोन एबार बांगालनि बे बोरमा बेदर लाबोनायखौ रानसिनो मिथिबाय इ सिथलजों जानोसै ओमफ्राय बे बोरमा बेदर लाबोनायखौ रानसै माने जागोन दा मा खालामनो सानलायखोथाय इयो जा खालामनो नागिरखायोलै रेडि खालामबाय नै लांथिया खालि दङ गिदिरबाबो लागोनलै मिथिबाय ओइ स्टलखौ हले नांला खोमादोंलै नै बेयावनो आरो बे फार्स्टनिफ्रायनो होनोसै नैबे बे साइख्लुमाव फैना थाफैगोनलै मिथिबाय हरनायदो दङ इयावनो होदो दे दङलै होदोल' ना खारबायलै गेजेराव ज्राव गोथौलै हले इयावनो खिहरो खेला इयो मोनायाव खिहरोनोलै इयो ओइ बिथाङा मोनायाव नों माथो खिहरो इयाव देलाय नायनि बेसेबां गाखोदों टावार नांगौनो नागिराथ' आरो लागिसे एया आया साइना फुथिख्लाया गिदिरमोनलै बाला बै साइडआव लाखोमानोसै नामाब्रा थोद होमबालाय मा खालामबावगोन जों आं बायना लांगोन दे बेलेग ना मोनबा खोनाबाय बायना लांगोनलै आयौ गोथौआवनो बोरै हाबनानै सारनो हागोन नों फै एसांसैलै नुदों नों बेलेग ना मोनबा लांलाय आं बायना लांगोन बेमार जादों इया ज्राव चाइना फुथि गिदिरथारमोन बायगौमोन आं जों मिथिखायोब्रा जों ना हमग्राखा गैया ना गैया माबैसो दं ओइ नंगौना रा नागिरै नागिरै मोनबाय आरोना बिथाङा देनजारलै ना हमनायाव ओरैनो खै केजि जागोन इयो 1 केजि
मा नालै बेफोरो साला बिराद ना जायो बाबा नाखौ जाजोबखाबाय बे तामाम जाखाबायलै नाखौ ना आं मालाबा हगारथारालै बेखौ 1 केजि जागोन दां देल थिखोनायलाय बारगोनलै बारगोन मना बोरै लाबोनोसै बिदि ना फिसाखौ जाजोबथारगोन जाजोबबाय जायो ओंखायनो तामाम जाबाय इयो जाबाय दाबो दंब्रा इनियाव उदैयाव